थाइबानि लारु गस्लाखौ होनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबायलै खाफालानो मोख्रा हासु जालानायसोब्रा गस्ला गांसेबो बायनानै लानो हाला ओइ बिदि होनना सिख्लाफोरनो दाखोन्दालै आं नोंनिफ्राय गस्ला धार लानानै गानो होननानै आं बिदि नङालै नङा नंनायालाय बिनिखायनोथ' नोंखौ फोथायनानै नोंनाव गस्ला बिनो फैदों आं आच्छा बारु थाइबानि लारु आं थांनोसै इन्टारभिउ हैनो मानि इन्टारभिउलै जानोलै मानि इन्टारभिउथाय हारसा सिख्ला जानमनियासो खोन्थादों आंनो ओरै थोरै कम्पानियाव मानसि नांगौ जादोंनो थां होननानै आच्छा दे मोजाङै इन्टारभिउ होबोबानो जाबाय एंखुरु माबायदि इन्टारभिउ होगोनलै बे मानसिया गावसो मिथिसिगौ आरो माथो जाबाय दे बेखौनो होनोसै आं इन्स्टाग्रामाव ओमफ्राय मोनसे बानायबावना लाखानि नामा मोनसे बानायबावनि र' बिराद मोजां खामानि मावथारदों आइ थोरसि लथा सुनांगौ जि सोमनानै दोनदों बेखौबो सुवाखै मोसाबायसो थादों नों बेवहाय मोसानानै मोनजागोनखाय मा बाल जि गाननाय जादों बेलाय आंनि हारसा सुरि जि गाननाय जाखो बियो रिल्स बानायनायावसो गानदों दा आंथ' गानथाराखैना मोजां नुदोंना आयै दाइयाफ्रा मा बांगाल बुरैथां माथां फुनानै दोनैबा दोनै नङाबा आंजों दानथि जाजोबगोन दाखालि फैसा बिनाया बेफोरखौसो बायनानै लाबोदों आरो आयै नों मानो इसेबां रायबाय थायो आजिखालि रिल्स बानायनानै बेसेबां मानसिफोरा पपुलार जादों बेसेबां मानसिफोरा फैसा खामायदों बोरो नोंनि फैसा खामायनायालाय माथो थाइसेबो मोनजायाखै आंलाय मोनजागोन ना र' आंखौ फेमास जानो होग्रोना फेमास जानांगौबा जाखांसिगौमोन बोसोरब्रै बोसोरबायानो जाबाय माथो मोसाबाय थानायालाय माथो थाइसेबो फैसा मोनाखै आंलाय आंनिफ्रायसो फैसा बिनानै लांबाय थायो मबाइल बायनो दखना बायनो खानाय बोजानो मोसानानै फैसा होफैग्राया मोनगोन ना आयै नों मानो इसेबां अख्रा लासै लासैनो मोनगोन आरो लासै लासैनो मोनगोन ना लासै लासैयानो बोसोरबा बारलायलांबाय जेब्लानिफ्राय मबाइल लादों अब्लानिफ्राय माथो बारल'बाय थादों माथो थाइसे फैसा मोनाखै आंलाय लाजिसो फोनांलायबाय मोसानो नालाय मोजां मोसाबानो जाबाय आरो बै बागुरुम्बाफोरखौ बैसागुफोरखौ मा बेलाय सुरि गाननानै बेलाय मा मोसानाय जादों बेफोरलाय मालाय हारिया नोंसिनि बर'खौ मोसायो मालाय हारिया नोंसिनि बर'खौ मोसाबाथाय माथो जिबायदि मोजां मोनथारो नोंसोरलाय माथो मालाय हारिनिखौ मोसासोयो नोंसोरलाय दा माथो रावबो मोजांखौनो होना आयौ नोंबो नायलायो आरो इन्स्टाग्राम मोनथियो नायाबाबो नोमाया खालि फुंनि मोनानि मोसाबाय थागोन बे मबाइलखौ देखुनासो होगोन आं जायाफ्रा मा आयै नों आंखौ रागा जोंना मिथिबायना आं ना बर' फिल्मनि एक्ट्रेस जागोन आं बर' फिल्मनि टप एक्ट्रेस जागोन आं गासिबो बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौ गाख्लायजोबनानै नाम्बार 1 जागोन मा बर' फिल्मनि एक्ट्रेसल'हाय आं ना माबायावबो थांगोन आङो हिन्दी फिल्मावबो थांगोन बिनिफ्राय इन्डियानि बाहेरावबो करियाननि एक्ट्रेस जाहैगोन आङो चाइनिसनि एक्ट्रेस जाहैगोन आं जापानिस एक्ट्रेस जाहैगोन आं माने बिराद गिदिर सेलिब्रिटि जागोन मिथिबायना आयै ओमफ्राय आं नोंखौ हाफांनि बिमाया हनै हिनजाव होलायगोन खोनानायाथ' जि मोजां खोनादोंहाय ओमफ्राय थाइसेबो फैसा गैया आंना साननैसोनि उनाव बर' सर्ट मुभियाव फिल्म बानायहैनो नागिरदों आयै मा होननाय जादों बेलाय माने बर'फोरनि सुंद' सावथुनाव आंबो माने पार्ट लाहैगोन आरोना सासे मानसिया आंनि रिल्स बानायनायखौ नुनानै आंखौ एक्ट्रेस जानो थाखाय लिंहरबाय दं बियो आंखौ गावनि नेक्स्ट प्रजेक्टआव सुंद' सल'आव आंखौ एक्ट्रेस लाहैनो मोना एक्ट्रेस जानो मोना अबेनि एक्ट्रेस जाग्रा बेलाय नै दाखालिबो बै गावबुरानि न'आव बेसेबांबा बुरजा सेंग्रा सिख्ला दंफैयोमोन नांजाब मिनिलायबाय थायोनो बै फिल्म शुटिं बानायग्राफोरा बिदि नङा आयै मानसिफोरालाय एसे एनैखौनो बारा बुंखायोना बेखौनो गाज्रि मोननांगौ आरो मोना फिल्मनि एक्ट्रेस जानानै जेबो मोनजाया उल्था बरनाम बरसि दावराव दावसिसो जायो दरखार गैया साख्रि माव मोजां साख्रि ला ओमफ्राय जा गासिबो मानसियानो एक्ट्रेस जाजोबा मा जानांगौ जाखो सोर साख्रि मावगोन सोर हारिखौ दैदेनगोन नोंना बारा माबा माबि होनबाय थायो आं एक्ट्रेस जानो लुगैयो आयै बर' फिल्मनि टप एक्ट्रेस मोना आं फिल्माव हाबनाय होनबाथाय मानसिफोरखौनो सुखुखाया फिल्म गानांगौबा बे न'निफ्राय ओंखारलांनांगोन नों आयै नों मानो बुजिया दे आं बर' फिल्मनि एक्ट्रेस जानो होनदों आं एक्ट्रेस जानानै फेमास जाबा नोंनो फैसा गरग होफैगोन आं आयै ओमफ्राय आं एक्ट्रेस जानानै रावबो सेंग्राजों गोसो थोलाया रावबो एक्टरजोंबो गोसो थोलाया आङो मोदोम नांजाबबो रायलाय आं फिल्माव जिबायदि नुदों बेफोरखौ नायनो बायो आं बे मेथाइ खनबा मोदोम नांजाब मोसालायनायफोरखों बायो आं दरखार गैया फिल्मनि खामायनाय फैसा नाङा आंनो नाङा नामा आं फिल्मनि एक्ट्रेस जागागोन नायबाय था जागोन आं फिल्मनि एक्ट्रेस लाजिनाय गैया मोसानालाय मोजां मोसाबानो जाबाय मा मालायनि ड्रेस गानना बायनानै फांलाब फांथां बेलाय जों बर'नि ड्रेसानो बेसे मोजां सिख्रि बायदि नुलायथारो आं बे ड्रेसखौ दसे समनि थाखायल'सो गानदों दा आं गानबाय थायाखैना मेगनानो सासि मानोबा मा बाल मेगन साननांलाय नोंखौलाय नोंसोरनि दिनाव मबाइल गैयामोन नालाय जि दुखु जाखायो खोमा जोंनि दिनखौ ना नुनानै मेगन सासोयो
मेगन साया आं नोंसोरनि बे सुनि दिनखौ आजिनो रोङि दिनफोरखौ मेगन सागोन आं मानोबा गोदो जोंफोरा सेंग्राफोरजों मोखां नायलायलाय रायलायानोमोन जाय मानसिफ्रा हौवा मानसिजों रायलाय बेखौ आखल गैयैसो होनोमोन दानि नोंसोरनि जुगनि हिनजावफोरा बा जानायबाबो बेनो सिख्लाबाबो बेनो बिहामजोबाबो बेनो लाजिनायथ' गैला खालि मबाइलावनो बे मबाइल सिङावनो हाबनानै थायो थां दरजा थाबालाय हाबनानै थासिगौमोन आं मबाइलाव दरजायानो गैया खिरखियानो गैया माजों हाबनांगौ आंलाय बुंबा उल्था ना जलदे थोरसिया सुखुयोबा सुखुयथां बे थोरसिखौल' सुनो होबाय थायो बाबाय आं हाबा जानानै सुनो बादों जाखांबानो थोरसिखौ सु होननानै बुङो मानिया आइलै आं फिल्म बानायनो ना फिल्म एक्ट्रेस जानि जेबो गाज्रि खामानि मावा आयै बिराद मोजां एक्ट्रेस जागोन आयै आं बर' फिल्माव टप एक्ट्रेस जानानै नोंखौ हाफां एक्ट्रेसनि बिमा खालामगोन मिथिबाय आयै नों टेनसन दाला आं हाजारखि बुङा मानो आं मानिया आरो नोमफ्राबो हगारनाय नङा बाल नोंसोर बारा होबाबो आं एक्ट्रेस जाहैखुमागोन मानिया आं आच्छा अमा राजा बुंलाय नोंखौ जोंनि कम्पानियाव मानो हायार खालामनो जों मानोलै इमप्लयिनि गोनांथि जायाखै होनबा नोंसोरनो बिनिखायनो आंबो इन्टारभिउ होनो फैदों आच्छा बुंलाय नोंनाव मा जिनिस दं जाय जिनिसा गुबुननाव गैया आंलाय बोरै मिथिनांगौ जाखोब्रा मालायनावबा मा दं मा गैया बिसोरनि दुगैनायाव आं नायहैखुमायाखैना आच्छा जाबाय दे दा बुंलाय 5 बोसोरनि उनाव नों गावखौनो बहा नुयो आंना 5 बोसोरनि उनाव आं गावखौनो सासे फेमास डाइरेक्टर आरो फेमास प्रडिउसार बायदि आं गावखौनो नुयो जेराव आं गोबां जाखांफुनाय उन्दै गोरलै सिख्लाफोरनो आङो रल होगोन ओमफ्राय आङो बिराद इन्टारेस्टिं फिल्म बानायगोन फिल्मसो बानायगोन नों होमबा अब्ला नों फिल्म बानायनोबालाय जोंनि कम्पानियावलाय मानो फैदों माने फैसा खामायनो नों जोंनो मा होगोन बे कम्पानिनो मा होगोन नों मा होनोब्रा नोंसोर मा खामानि थिनो बेखौनो मावगोन बेनिफ्राय आं फैसा लागोन फैसा जाबानो ब्लडगोन बिदि जायो नामा जोंबो माबा मोनसे बेनिफिट मोननांगोन नोंनिफ्राय अब्लासो जों नोंखौ बे कम्पानियाव लाखिनो हागोन नैबे अमा राजाखौ लाखि नैबे अमा राजाया गोबां खामानि रोंगौ जाय खामानिखौ नोंथांमोना मावनो हायाना बे खामानिखौ मावगोन नोंनाव मा एक्सपिरियेन्स दं बेनि सिगां नों बहा खामानि मावनाय बेनि सिगां आं इउटुबाव खामानि मावदोंमोन इउटुबाव मा खामानि मावदोंमोन नोंलाय इउटुबाव आं गाज्रि भिडिअ हगारोमोन गाज्रि कल रेकर्डिं हगारोमोन माने बर' समाजाव मा जादों मा जायाखै बेखौ एग्लुं आङो इउटुब चेनेलाव हगारोमोन मा जाखो ओमफ्राय इउटुब चेनेला दा बांद्राय बोरैबा हगारनायखाय इउटुब आंखौ सासपेन्ड खालामबाय बेनिखायनो आं इउटुबार जानो गारनानै दा नोंथांमोना आं इन्टारभिउ होनो फैदों जिबायदि नुबाय नों जेबो टेलेन्ट गैया मानो टेलेन्ट गैया जानांगौ जाखो मानसिखौ नुनानै बेफोरबायदि होनजायाथ' एबार जासे बुक नेबार जासे कभार होननायखौ खोनायाखै होमबा आच्छा इंलिश रोंगौ ना रोङा नोंलाय दालाय माथो बुंखोब्रा आंलाय दा बुंनाय जायाखै होमबा जायाखै रोंगौ नांगौखिनिखौ रोंगौ जेब्ला इंलिशनि गोनांथि जायो अब्ला आं इंलिशखौ दै बायदि स बुंनो हायो दा इंलिशनि गोनांथि नंथ'आ नालाय इंलिशा उदैयावनो दंथ'यो जुदि आं नोंनाव इंलिशनि सोङो अब्ला नों इंलिशनि फिननाय होनो हागोन ना हाया बर'निनो रायलायबाय थादों जेब्ला मानो इंलिशनि सोंनांगौ जाखो मा एसे दिमाग खाराब खालामोलै साख्रि होनो गोसो दंबा दंगोन गैयाबा गैया होननानै बुं नोंनि एक्सपिरियेन्सखौ नुनानै मोनसे भेकेन्सि दङ बेयाव सोनानै होनोसै मायाव सिकिउरिटि गार्ड आच्छा सिकिउरिटि गार्डनि थाखायसो जाबाय होमबा आंहा नोंनाव जेबो टेलेन्टआनो गैयाबा जों नोंखौ मानो लानांगौ जाखो मानो टेलेन्ट गैया नोंसोरनि कम्पानियाथ' बिजनेस नङा होमबा हम लनसो नङा होमबा बे हम लनाव लन लानो थाखायसो नोंसोर मानसिफोरखौ बुरखायो नङा होमबा आं बिराद मोजां बुरखायनो रोंगौब्रा नोंसोर आं बायदि अमा राजा चालुखौ जुदि नोंसोर लाया अब्ला नोंसोर मोजां मानसि मोननाय नङा मोजां मानसि मोनगोन नाथाय बै मोजां मानसिया आं बायदि सालु जानाय नङा आरो बिजनेसाव सालु मानसिखौसो नांगौ नङा होमबा दागावथानाव नोंगौखौनो बुंदों होमबालाय माथोबाव जाय खामानियाव प्रफिट नांगौ जायो बे खामानिया एसे थगायला नांगौ आं बे अफिसाव जुदि खामानि मावब्ला आं बिराद बेनिफिट खालामना होनो हागोन होमबालाय जोङो नोंनि एक्सपिरियेन्सखौ नायनानै जोंनि अफिसाव लाखिनोसै दरखार गैला माथो आंनो नोंसोरनि भिगाव होनाय खामानिखौ आं गोसो मोजां जानानै नोंसोरनि अफिसाव फैदोंमोन नाथाय नोंसोरो आंनि मुडखौ खाराब खालामबाय बेनिखायनो आं थांनोसै नांला नोंसोरनि कम्पानिनि खामानिखौ नोंसोर बायदिनो मेल्ला माहाजोन जागोन आं फैसा खामायगोन आं प्रडिउसार जागोन आं आरो नोंसोर सानैखौनो आं फिल्म बानायगोन जिबायदि बानायगोन आं नोंसोरनि आखलखौ नायबायल' था मा जातनि सेंग्रामोन बेलाय गिलु बालु सेंग्रा दे नेक्स्ट मालाय सबदां भाई मानि मोखाङालाय बुदरदरब्रा एसे लाजिदों आं हे गसाय लाजिनोबो रोंलायलायथारो नों सबदां भाई लाजिदोंलै एसे लाजिथावना खामानि मावना लादों आं मा खामानिब्रा हरसे रायलायबाय थाग्राया दाखालि जों हरसे रायलायदोंमोन जों फन हरबा जोंखौ इगनर खालामग्राया मा जाखो जि मोथो मोजां मोनदोंमोनलै आं माबा थाङै थुङै गथ' गोनांखा फिसाइ गोनांखासो ओंखारबाय हाबा जानाय हिनजावसो ओंखारबाय होमबा नोंहा औलै खोथाखौ खोनानानै
दुखुथ' मोननांगौमोन नाथाय आं मिनिनो ओंखारफ्लांबायलै मिनि दा मा खालामगोन नोंलाय बाल हिनजावा आंनिफ्राय 5,000 फैसा जाबाय खोनानो मोननाय मथेब्ला बिनि फिसाया बहाबा कम्पानियाव खामानि मावहैनो फिसाया गैया नालाय कम्पानियाव खामानि मावो हरसे आंजों रायलायो आंहा सानबाय मा सिख्ला मानसि होननानै माथोआबो जि गोदैथारलै हिनजाव मानसिनि माथोआ गोदै जाया होमबा जायालै खायसे हौवा माथाथा थायो बै हौवा माथाथाफोरासो मोजांबावलै आंफ्राय गारां गोदैया गुबु जामारा आंनानो बिदि जाबायब्रा फैसा बिदोंमोन बियो आंनाव गावहा आंनो हरफिनगोन होननानै आंनि गान्दुनिफ्रायसो खावनानै लांदोंमोन मा खालामखो गावहाबा दा आं बोरै बिफिननांगौ जाखो मानो बिफिनालै नोंनिफ्राय फैसा लादों बिफिननो हायोना मा थिक बे फैसा मोननायजों आं जौ बथलसे मोनलोङो आरो होनबा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थिक दानांगौ दे फैसाया बिनोसै नों बिनो लाजिदोंबा आं नोंनि जानानै बै हिनजावनाव बिनोसै रायलायमारगोनथ' नों आं नाम्बारखौ नोंनो होगोन नों फैसाखौ बिबानो जाबाय हर नाम्बारा आंनो हरबाय आं नाम्बारखौ आच्छा दे आं दाहाय फन हरनानै बिनाव फैसाखौ बिगोन बिनो हायोबा नों फैसाखौ 1,000 आंनो 4,000 होबानो जाबाय जागोन दे जागोन नि अमा राजे देदलादला बबेनिफ्रायबा फैदों बापारे थाम्फै बालाय ड्रेस गाननानै बहानिफ्रायलै हायो नामा आंजोंनो नोंजोंलाय सोर हानोब्रा आंजों रावबो हाखायाब्रा नोंसोर सानैयाथ' बांसिनसो हाबावा मालै जोंखौ रेजेंआव लाथारबाय नामाब्रा आच्छा दे बहाय बहा थांदोंमोन नों इन्टारभिउ हैनो थांदोंमोन ओमफ्राय मा ओमफ्राय इन्टारभिउआव पास जादोंमोन आं नाथाय रागा जोंनानै खिफिना फैबाय आं नों बुंबानो मानिगोन दे जों मानो मानिया जानांगौ जाखो मानिनांगोन साख्रि मावनानै लाब गैया भाइमोन साख्रि मावनानै जेबो जाया बेनिखायनो आङो बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बर'नि कालचारखौ जौगाहोनो थाखाय बर' लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय फिल्म प्रडिउसार जानोसै फिल्म बानायनोसै आं मा फिल्म बेलाय बर' फिल्म बर' फिल्माव दावराव दावसियानो जोबालै दावराव दावसियालाय जेरावबो दङब्रा नाथाय आंनिया एसे बेलेग जागोन सिख्ला गोरलैखौ फानदायगोन नामाब्रा नोंलाय बिदिनो होनजायो खोनाबायना सिख्लाफोरखौ फथायनो बारा गोरलै नङा दानि जुगनि सिख्लाफोराथ' बिहामजोफोराथ' रिल्स बानायना बिराद मोजां मोनो बेनिखायनो नों सिख्लाफोर फथायनोबा फिल्म दिहुन फिल्म बानाय शर्ट मुभि बानाय जाम्बिया थगायजाबाय सैताना मोजां लामाजों थांबाय एक्ट्रेस मोजां जानानै थाबाय जाम्बिफोरा आंजों बुंबाय जाबाय जाद्रायथारालै नोंना माबायदिब्रा बेवहाय आंनि दाय गैयाब्रा आं गासैखौबो बुरखायगोन सोर आंजों बुरखायजायो बियो बिसोरनि खोथासै सिख्ला बुरखायनो थाखायसो फिल्म बानायनो नागिरखो नामाब्रा माथो गावबा गावनो सिख्लाफोरा आंनियाव फैगोनब्रा फिल्म नागिरनानै एक्टिं रल खालामनो होननानै बेनिखायनो फिल्म प्रडिउसार जानोसै आं बै दुम्फाखौ गुन्दि रलाव लागोन आंलाय मा बालां जालायखो जानला माला खोथा बुंलाबाय नाय अमाराजा नोंसोर जानला माला बुंबाय थानायखायनो नोंसोर जि जायगायाव थायो बे लामाजों थाबायलांनोनो बायो आं माथो जाखोब्रा आं फिल्म प्रडिउसार जानो नागिरदोंना बेवहाय नोंखौ गुन्दि रलाव लागोनब्रा गुन्दा लिडारनि बिनानाव गुन्दा लिडारनि बिब' गुन्दा लिडारनि गार्लफ्रेन्ड लागोनब्रा आं नोंखौ नै दरखानाखि आङो नोंनि फिल्माव हाबनो मुगै सुगै नोंखौ आं फसायखाबाय नोंनि फिल्माव गानानै फैसा लाया आं नांगौबा राननानै थैगोन होमबाबो दरखार गैया अमाराजा सिख्लाया जोबोद मोजांथारलै आंनो रायथिना होलाय बांद्राय जाम्बा जान्थाफोरखौ नायनो बायले आं मानो रायथिना होनांगौ जाखो नोंस्रा गुस्थु दं गुस्थुबानो जाबायना दरखार गैया रायथिला खालामनो मेथ'सेला नोंबो थां बै हिनजावनाव फैसाखौ बिदो बिनोसै अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायबाय रायजोफोर दे बे चेनेलखौबो अनसायनाय होदो थाब थाबनो अके बाय लोगोफोर